आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय आरो दिनैनि जिखिनि हाबाफारि आरो बेखौ जोङो लानाय जादों एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जोङो मोनब्रै फेक्सननिफ्राय जोङो बेयाव ज' जादों। उद्देश्यआ बेनो जोंनि जिखिनि उद्देश्य बेखौ आं नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों आं फोरमायनो सानदों। जोङो दिनैहाय एक्स एनडिपि जानानै मोनब्रै फेक्सननिफ्राय जेखिनि माखासे मोननांगौफ्रा सिगाङाव मोनबाय आरो जेखिनि मोननांगौ मानसिफोर दंबावो केडारफोर दंबावो दिनै जोङो बेखौनो लानानै जोङो गोथौयै आरो गुवारै जोङो मोनब्रै फेक्सनजों जों बे लावथि गेटनि लांगोनायाव जों जिरायनानै सावरायदों आरो बेखौनो जोङो सरकारनिसिम आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट बिनिसिम जोङो मोनसे फोसावनो सानदों आरो बेखौहाय मिथिहरनो सानदों जेन' जेखिनि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसना थाबैनो मोनफुंजायो आरो मावफुंजायो। जेखिनि भेरिफिकेसन बे भेरिफिकेसन जानाय माखासे केडारफ्रा जेन' थाबैनो बे रिहेबिलिटेसनखौ मोनफुङो आरो जे जोंहा गोबां केडारफ्रा लिडारफ्रा गोबां केसफोर दंबावो बे केसफ्रा दासिमबो जोंनि गेजेरावहाय जोबनानै थाङाखै। रिसेन्टलि आंनियानो दासिमबो आंना सोलिगासिनो दङ। दिनैहाय बे केसफ्रा माब्लासिमाव जोबहैगोन फाइनान्स आरो नन फाइनान्स बे बाथ्राफोरखौ जोङो सरकारनिफ्राय जों मिथिबाय थादों। दा बिनि थाखायनो बे केसफोरखौबो थाबैनो आसाम गभर्नमेन्टआ आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बिनि सायाव गोख्रों खामानि मावनानै थाब फोजोबनानै होगोन होननानै आसा थिबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव बेखौनो जोङो मोनसे प्रग्राम लादों दे जे रिहेबिलिटेसन मोननांगौनि सायाव जोङो सावरायनाय आरो बेखौहाय थाबैनो बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ थाबैनो खामानि मावनानै होगोन होननानै आरो मोनगोन होननानै जों आसा थिदों। दा बेखौनो आङो मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायबाय आरो दिनैहाय नांगौ जायोब्ला जोङो दिनै बे मोनफुंथाराब्ला जोङो राजा लामा जथेनाय सेक्रेटारियाव जोङो डेमनस्ट्रेसन होनाय बेफोर प्रग्रामखौ जों हाबाफारिखौ जों दिनै लासैनो लालांबाय थागोन आरो बेखौनो जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जेखिनि दायथ' दं दायथ' गोनां सारमोनखौहाय बे समावहाय आं गुरैयै खावलायहरदों आरो बेखौहाय थाबैनो जाफुंजानो जोङो लुगैदों। दा बेखौनो आङो जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जोङो बेखौनो जोङो खावलायबाय मोनब्रै फेक्सनजों जों ज' जानानै बेखौनो आङो दिनैहाय हिसाबै आदा बेसेबां दं दायो? दा दिनैहाय आं एक्जाक्टलि बेखौहाय आङो बुंजोबनो हाया। मोनफ्रोमबो गावबागाव फेक्सननिया गावबागाव बे हिसाब खिथाब दङ। दा बे फेक्सननि माखासे हिसाब खिथाबखौ आङो मोजाङै बुंनो हानाय नङा आरो आङो बेखौ बुंनायबो नङा। नोंथांमोना साखरि मोननायनिबो खोथा होजादोंमोन मा बुङो? एक्स एनडिपिफ्रा साख्रि बाख्रिनि माखासे सुबिदाफोरखौ माबायदि मोनफुंदों आरो मोनफुङाखै आरो थिखा बिट्टिफोरनि बेलायाव माबायदि मोनफुंदों आरो मोनफुङाखै आदा? दा बेखौथ' बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माखासे जोङो एनाउन्समेन्ट खोनाबाय थादोंमोन बा मिथिदोंमोन। दिनै जोंनि एक्स एनडिपिआ दिनै जोंनि एक्स एनडिपिफ्रा जायफोर बैसो थानाय जायफोर सोलिथावथाव जायफोर बेफोर बैसो थानाय मानसिफोरखौ माखासे आर्मि पेरामिलिटारियाव सोसननायनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो खोनाबाय थादोंमोन। दासिमबो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ मावनायखौ नुवाखै। बिनि थाखायनो जेन' बेफोर हाबाफारियाव जेन' एनडिपि जायफोर बैसो थानाय बिसोरो बन्सित जाया बेखौ आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ अनुरद खालामबाय आरो खावलायबाय सारमोननिसिम जेन' बेफोरावबो जोंनि जायफोर बैसो थानाय सोलिनाय बेफोरो माखासे खाबु मोनगोन होननानै आङो आसा थाबाय। नोंथांमोननि थाखायनो थामथि बिटिआर गोरोबथा बा सान्थि सुक्तिया जादोंमोन। दिनैसिम नोंथांमोनखौ नासयना दोननायनि आन्दोआव मा दङ होनना नोंथांमोना मा फोरमायनो सानो? दा बेखौथ' आङो बुंनो बांद्राय गोसो गैयामोन बा बुंनांगौ आं सानाखैमोन। दाथ' बुंनो थाङोब्ला दिनैहाय मोननै दोलोजों जेन' एनडिपि आरो एबसुजों दिनैहाय बे थामथि बिटिआर एकर्डआ दिनैहाय खालामजाबाय। दा बिनि गेजेराव जोंनि एनडिपिनिफ्रायबो गासिबो दिनै बारग' एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बे सरकारखौ सालायबाय। दा बिथांमोननि गासिबो सायावनो जों सोनारनानै दंजोबो। दा बेखौहाय मोजांथारै मावफुंनांगौआ महर होनांगौआ बिथांमोननि सायाव थायो। जेन' जोंबो जेखिनि खामानि मावनांगौ दिनैहाय सरकार लाबोनांगौ बेफोरखौ जोंबो मैखोमै बाहागो लानानै दिनै पलिटिकेलाव जोंबो आग बाहाग लानानै दिनैहाय बे हाबाफारिखौ जोंबो बे सरकार दानायाव मैखोमै जों बाहागो लानानै माखासे जाफुंसार खालामदों आरो मदद खालामदों। जेन' आङो सरकारखौ बेखायनो खावलायदों बा आङो गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायदों जेन' उननि बेलाफ्राव जेन' जोंनि एक्स एनडिपि सारमोन आरो जोंनि केडारफोर
साफ्रोमबो जेन' माखासे हाबाफारियाव ज'यैनो बिटिआर गभर्नमेन्टखौ मोजांथारै दैदेनलांगोन होननानै आङो मिजिं थिदों आरो आसा खालामदों आरो दिनैहाय बे समावहाय आङो गोबां बाथ्राखौ बुंनांगौ गैया सानदों आरो उननि समावहाय नांगौ जायोब्ला आङो बुंगोन होननानै आं आसा थाबाय।